हेलो लोगोफोर, गोबाव सम जाबायमोन भिडिअ हगारिया। दायो फिन नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। जानो हागौ नोंथांमोन गोबांथारानो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबायानो। आसा खालामबाय गासैखौबो मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बैफोर आपडेटनिनो गिबि आपडेटआव मोनथिनानै लागोन। थांनाय बोसोर गोबांथार रायजो राजाफोरजों अनसायजाबोनाय, लोगोसेनो मुंदांखा पंकज लाहारी सार बिथांनि आखायाव जोनोम मोननाय जांख्रिथायनि थैसाम मुंनि आबुं बर' सावथुननि नायगिरि बिथांमोना गोबांथारानो नैथि खोन्दोखौबो नायनो थाखाय हांखुर जानानै दङ आरोना। लोगोसेनो बे बोसोराव मानो नैथि खोन्दोखौ नुदिया होननानै गोबांथारानो सोंथि सोंहरनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोफोर, जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दोआ बे बोसोराव मानि थाखाय फैयासै होननानै बुङोब्ला, बे सावथुनावहाय गोबांथार जाथायफोर सोदेरबावनांगौनि थाखाय बे बोसोरावहाय बिथांमोना दिहुननाय जाथ'वासै आरोना। लोगोसेनो बेनि अनगायै पंकज लाहारी सार बिथांनि आखायाव बे बोसोराव दाहाल मुंनि आबुं बर' सावथुना जोनोम मोनबाय। लोगोसेनो गोबाङानो नायखांबाय जानांगौ। दायो जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दोखौ माब्ला नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला, मुंदांखा फावखुंगुर सुखबीर बिथाङा लिरहरनाय बायदिब्ला फैगोन बोसोर एबा 2025 मायथाइनि फेब्रुवारि दाननिफ्राय जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दोनि शुटिंआ जागायलांगोन होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोना। अब्ला गोबांथार रायजो राजा बिथांमोना नायनो थाखाय नेनानै थानायफ्रा फैगोन बोसोर 2025 मायथाइयाव जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दोखौ नुनो मोननाय जागोन। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर, बिटिसिनि बारग' एबा एक्स चिफ बिथां मानव गेदेर हाग्रामा महिलारी सार बिथांनि मोनसे भाइरेल पस्ट आरोना। मृदुला बसुमतारी मुंनि आइजोजों देहायारि सोमोन्दो लाखिनाय मोनसे पस्ट गोसारनायखौ नोंथांमोन खायसे खायसेया नुबाय जानांगौ आरो गोबांथारानो नुवाखै जानांगौ आरोना। बे पस्टखौ हगारदोंमोन बर'सा मुंनि मोनसे फेसबुक पेज। बे बर'सा पेजआवहाय जायफोर नोंथांमोना नायाखै थांनानै नायोब्ला नुनो मोननाय जागोन। बिथां हाग्रामा महिलारीनिनो MCLAनि बिसि, बे बिसिया रायजोफोरखौ लानानै बिथांमोननि देहायारि सोमोन्दो लाखिनाय समाव हमहैदों होननानै बे पेजनि बिगोमाया पस्टआव हगारनानै होनायखौ नुनो मोनदों आरोना। लोगोसेनो दासिमबो जाथाया नंमारगौना नंमारा बेनि मोनसेबो हमजानाय फट' बा भिडिअ' बेनि प्रुफ मोनथ'नाय जायाखै। जुदि जाथाया नंमारा, जाय हगारदों बिथाङाथ' थारैनो हमजाखागोन। लोगोसेनो जाथाया नंमारगौब्लाथ' गोबां लासिंसिंनि बाथ्रा जागोन। गोबाव सम रायजो सालायबोनाय सासे बिटिसिनि चिफ बिथांनि आखल आखुआबोदि बिदि गावजों लोगोसे हारिनि मान सन्मानखौ जाजोबनाय जागोन होननानै आं सानो। दायो बर'निनो सानैसो इउटुबारफोरा बे भाइरेल पस्टनि सोमोन्दै जेबो बिदि जाथाय जायाखै, फेकसो बियो होननानैबो बुंनायखौ नुनो मोननाय जादों आरोना। लोगोसेनो ओजोंहाय जाय हगारदों बर'सा पेजनि बिगोमा, बिथाङा आरोबाव पस्ट खालामनानै होबावदों दि गोसो जायोब्ला बिथांजों हमजानाय मृदुला बसुमतारी आइजोजों हमजानाय गासै निकेट फट' भिडिअ'फोरखौबो हगारनानै होनो हायो गोसो जायोब्ला होननानै बुंदों। नाथाय बिथांनि मान सन्मानफोरखौ नायनानैसो हगारनाय जायाखै होननानैबो मोनसे पस्टनि गेजेरजों फोरमायहरनायखौ नुनो मोनदों। दायो जाथाया नंमारगौना नंमारा बेनि गुबै जाहोनखौ मोनथिथ'नाय जायाखै। जुदि नंमारगौब्ला साननैसोनि उनावनो मोनथिनो मोननाय जागोन। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर, बयजोंबो दासान्दि सिनायजानाय हेपि बसुमतारी, जाय निग्र' हौवा लादों आरोना। बिथाङा मानि थाखाय निग्र' हौवाखौ लानो गोनां जाखो बेनि सुंद' भिडिअ'नि गेजेरजों बिथाङा फोरमायनानै होदों। जायफोर नोंथांमोना नुवाखै, नैबे भिडिअ'नि गेजेरजोंनो नायनानै लानो हागोन। नाथाय बे भिडिअ' बिथाङा बुंनाय जादोंदि इसोरासो लायनो बिथांखौ मिलायहोदों। नाथाय आंनि बादिब्ला बियो नंखाय। बिथाङा बे निग्र' हौवानि माबेबा मोनसेखौ नुनानैसो बिथांनि महर सहर नायालासिनो बिथांजों मोजां मोनज्लायदों। धोन दौलत नङाबाबो मायबा मोनसे थाखा फैसा माखौबा लुब जानानै थांथारदों आरोना आंनि बादिब्ला। नोंथांमोना मा सानो भिडिअ'खौ नायखांनायनि उनाव फोरमायहरबानो जाबाय। हेलौ, गोबां मानसिफ्रानो आंखौ होनगासिनो बर' हौवा गैलामोन नामा, नोंनि थाखाय बर' सेंग्रा जोब्बायमोन नामा होननानै। नाय, आं गासिखौबो रेसपेक्ट खालामो।
मानोना जायफोर बिथांमोनहा बर' हिन्जाव बा बर' हौवा मोनदों बिथांमोनहा भेरि लाकि आं सानो। मानोना बिथांमोनहा गावनि आसार खान्थि राव हारिमु गाननाय जोमनाय गासैखौबो गासैजोंबो संसार जालांनो मोनगोन। बेयो जोबोद गोजोनथाव। आंखौ इसोरा मानि थाखाय बिथांजों मिलायहोदों आं बेखौ जेबो बुंनो हाया। जोनोम, हाबा, थैनाय बे मोनथामा इसोरनि आखायावसो थायोनो आं बेखौ फोथायो।